हेलो गाइसफोर दिनै आं मोनाबिलिनि मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो थाखाय गोसो जाबाय। नोंथांमोना खोनासंनानैहाय नायलांदो प्रथमनिफ्राय जोबजासे भिडिअखौ नायदो आरो चेनेलावहाय गोदानब्ला माने साबस्क्राइब खालामना होदो आरो अलबो होना लादो जाहाथे माने नटिफिकेसना नोंनि जि मबाइल बेवहाय बे हाबहैयो। दायो आङो माने पाब्लिकनि थाखायहाय मोनसे ब्लग खालामनो थाखाय आं गोसो जादों। जायफ्रानाखि आदा बाजै फंबाय बिनानावफोर जायफ्रानाखि माने सरकारनि माइरं जायो, रेशन कार्ड दङ जायफोरनि न'खरावहाय, ओमफ्राय डिटेल्स आं नोंसिनि थाखायहाय आङो मोनसे मिथिहोनो थाखाय गोसो जादों। नोंथांमोना बे खामानिखौ मावना लादो आरो नोंथांमोननिनो बेबायदिनो गोनांथि होननानैहाय नोंथांमोना साननानैहाय लादो जाहाथे माने नोंसिनि थाखायहाय उननि थाखाय माने मोजां जायो आरोखि। न'खरावहाय साथाम दङब्ला बे माइरं जानायनि रेशन कार्डनावहाय नोंनि लिस्टफ्रा साथामनि दङब्ला साथामनिबो नोङो माने आयुष्मान कार्डखौ नोङो बानायनांगोन आरो। बे आयुष्मान कार्डखौहाय बेबायदिनो आशा नङाब्ला अंगनबादि हेड मिस्ट्रिफोरजोंहाय माने लोगो लानानैहाय नोंथांमोना गोख्रैनो बानायना लादो, नङाब्ला माइरंखौ मोनजानाय नंला होननानैहाय दिनै बेबायदिनो मा होनो डिलारफोरनिफ्राय मोनथिनाय जादों आरोखि। बेनिखायनो माने गुरैयै आं हाम्बोल खालामनानै बयनिसिमबो आं बे खौरांखौ नोंसिनि थाखाय लाबोनाय जादों। अननानैहाय भिडिअखौ जोबजासे नायदो आरो नायनानैहाय खोनासंना लादो आरो। ओमफ्रायो बेबायदिनो आयुष्मान कार्ड बानायनो थाखाय बेबायदिनो रेशन कार्ड नांगौ, ओमफ्राय मबाइल नाम्बार नांगौ, ओमफ्राय आधारबो नांगौ आरोखि। माने जायखिजाया माने आं माने मोजां सोंखांनानैहाय लानाय जायाखिसै, बेनिखायनो एसे मिथिनायखाय आङो बेबायदिनो डिलारफोरनावहाय सोंनानैहाय लादो जाहाथे माने गोख्रैनो खालामना लायो। आरो गोबां बेबायदिनो खामानि दामानिफोरखौ दोनथ'नानै गावनि बिजि खामानिफोरखौ दोनथ'नानैहायब्लाबो नोंनि जि मावनांगौ खामानि बेखौ नोङो मावनानै लादो जेन' माने नोंनि जे माइरं जानाय बियो जेन थालाङा। बेनि थाखायनो आङो नोंसिनि थाखायहाय बे खौरांखौ लाबोनाय जादों। लोगोफोर बिदिब्ला माने भिडिअखौ आं दोनथ'नायसै, नोंथांमोना नायलांदोल' आरो। हामबायसै, थेंक इउ, गुड नाइट।